रायजोफोर उन्दुलाबाय नामालै दसे लाइभ होबायलै रायजोफोर गोबावसैमोन आं इउटुबाव लाइभ होयैया दिनै होलायबाय सोर सोर फैयो कमेन्ट खालामदो गोबावजों खेबफाल' होनो लुबैयोलै ओंखाम जाथ'वाखै जानायालाय दासो संगासिनो दङ ओंख्रि मोनथ'वाखै जास्ट ओरैनो उन्दुग्लांनासो दं आं ओंखायनो दसे लाइभ होनो होननानै होबाय आं साजाजों आंजों नायनो ओरै फैबाय दे भिडिअ लिरनो हरदो नायनो फिसाजोआ ना लायनो गोरों खांख्राइ लायनो गोरों ओंखाम ओंख्रि संनो गोरों स्कुलाव फरायनायजों लोगोसे स्मार्टखा मैगंफ्राबो दबफान लायखायो आंना फिसाजोआनो फैदो फिसालाया लेखा फरायगासिनो दं नै फैजेनबाय गोबाङैनो भिडिअ कमेन्ट हरदो दे रायजोफोर दसे रायज्लायनोसै ओंखामालाय जाथ'खायाखै संगासिनोसो दङ दिनै गुमा फाग्लानि बिदानि हाबामोन गुमा फाग्ला इउटुबारा फाखन होननानै बुङो दैसुंगुरिनि हाबा जानानै फैबाय दिनैहाय ओमफ्राय आमगुरि बाजाराव दसे गिदिंबाय फैबाय आं नै नानिजों आंजों उन्दुबाय दसे फिसालाया स्टाडि खालामगासिनो दं बेबो नानियाबो टिउसननिफ्राय फैबाय स्टाडि खालामफामाखिसै दे कमेन्ट खालामदो रायजोफोर मारै दंलायो बिदि बोखारला साबसिनैनो मुसारियाखौबो ना बोनानैसो गारजोबनांसिगोनलै र' एबार ने मा होनलाबायबायथाय रायलाय लाब गैयिनो लाब गोनांनो माखौथो लाब गोनां लाब गैयि होनदोंरा आं एक्सप' जानानै दंब्रा नै मानगोनां रायजोफोर माबाया रायजोफोर कमेन्ट खालाम दे दसे एसे माबाफोर मिथिनायब्ला सों दे ओंखामा खुरदोलै थुबै बाथोन खालामो फानथावाखैले संसोबाय ना कफिखौ ना कफिखौ ना कफि कफिखौहाय जिगिद देग्लियो नामा मोदोम नांदों होनदों फान्थाव मोदोम नांदों आयुर्वेदिक स्टराव लायगोन रा नान्दिनाव नोङो बांद्राय जाफिनबाय दा ओंखायनो मानफिनलायबाय माबाया मुलिया बावबोबायना आं नान्दिनाव लायनांसै आयुर्वेदिक बथलसेल' लोंनानै थना जाबाय बथलसेयावनो अयथासार मोदोम माननानै बुला बुथा जायो ओमफ्राय मोदोमा बुला बुथा जायोमोन ओमफ्राय बे अयथासार मुलि जायोलै होनब्लाबो जेबो जाखायाखै सयथिबो ओरैबायदि माननो खर'मानि माननो माब्रैथो बिदि जायाथाय ओमफ्राय बिराद गोबावसैमोन जानानै दाख्लैहाय नान्दि आयुर्वेदिक स्टराव लायनानैहाय जाफैनानै गंसेजों थना ओमफ्राय गंनै लोंनो थिनदोंमोन सारा गंसेल' लोंबाय ओमफ्राय दा गंसेया मैगं खाजाया जानाया गाराना ओमफ्राय अमा बेदरखौ गारो नों बेखौ जानानैसो थना जानानै दङ नै बेबोमोन दा खलथमा नै बेबोमोन नै मुलिनि खलथमा नै आयु मामोनथाय बुस्थुआ नै माबा माबि मानफ्रामनिखा नै बेखौ लोंनानै थना एलारजि ना मालारजि मानग्राया ओमफ्राय बेलाय आंनिसो नै इमुरिसो नैबे ओमफ्राय मोनसेया बबेयाथो नैबे बबेयाथो आंनि दिथ'सिनखायाखै नै लेबारनि आं लोंफिननांगौलै फिथि लेबार बांद्राय बेदर जायो गोलैबाय ओमफ्राय नै आं बेखौ लोङो आरो बांद्राय बेदर जाबाथाय बे लेबारनि मानि बे मोनसे इमुरिस
ओमफ्राय नै आं बेखौ लोङो एसे बांद्राय बेदर जानाय जाबायथाय बेखौ लोंदो नै माबा डिटक्सिफाइबार आरो माने लेबारनि जेसेबांनाखि मैला जानानै थानाय मानाय लेबाराव थना जागोन आरोखि डक्टर रमेश पाटिल सारनि आरो बियो ओमफ्राय दाख्लैबो माबा जादोंमोन ओमफ्राय नै आं बेखौ लोंगासिनो दङ रायजोफोरनो नै नैबे फिटि लिभारनिलाय नुखादों दा फिटि लिभार बेखौ जों ओमफ्राय बै डिटक्सिफाइखौजोंल' लोंदो आरोखि नै दामा बेनो बेसेबां दंथाय दामा बियो 635 आरो एमआरपि आ नै 635 थाखा औ ओमफ्राय आयुर्वेदिकआ एसे दाम जायो आरो ओमफ्राय रेड एल'भेरा सोयो नै ओमफ्राय नैबे डिटक्सिफाइयाला हले 1100लै दामा नैबे 1700निबो दं इयो नैबे डिटक्सिफाइया 1100 लेबाराव बिराद मोजां आरो इयो दङलै ब्लेक खब्रानो मा खब्रानो एभेलेबेल दंलाबायो एसे लाजिदबलाय लाङो आं भिडिअ लाबोनो 500 थाखानि मोनो बथलाव आंनाव गैयालै आं बिदि फानलाबाया माबाया 500 थाखानि नान्दि सारा 500 थाखानि हरो ओमफ्राय आफाने माबाया सिं सानाया मा जेबो जाथारसै दा मा बिहावफ्रा थाबायनो हालायमोरा सयथिबो उन्दुसोबायमोन मा अबेया नैबेयो माबारा नै बेबो दाखालिहाय एसे दुरबल नायखाय हरदोंमोन लोंनो आयुर्वेदिक ना जेबो साइड इफेक्ट जाया रिएकसन जाया आयुर्वेदिक मोजां मुलि थांद' ओंखाम जानोसै लायगौ ए दाखालि गलाबावसो सोना दोनदों नामा ए नङालै अबे औ बेलाय बिदि आरो बिदिनो सोरबाफोर माबा बे एलार्जि माबा माबि मानख्रुब मुंख्रुब माबायाब्ला लायनानै लोंफैलानो जाबाय आरो टनाल' जाखायोलै बे मोदोम सिङाव माननाय मानाय ओमफ्राय हिसाब सारा माबालै नानानथा बेमारफोरनि दं आरो ओंखाम खुरदो दे रायजोफोर जानायसै लोंनायसै उन्दुनायसै माथो रावबो कमेन्ट खालामाखिसैरा एसे कमेन्ट खालामदो दे एसे दानि दंलै आंनि बे फारलेंआ फुरानाथारनो हिनजाव लाजेननानै बायनायनि हिनजाव लानानै गोबावसै आंबो एसे माबोरै जानो हानाय जागोनरा सब समायखि बेदर जाजायोलै बेदरफ्राबो जाबाय थाजायो मा होनदों मा माय फिसा लामोनो ए दे मोनथारनांगौना गैया दिनै नै मिरामिससो नै जोङो खुरगासिनो दं नै ओंख्रिया बिदिसो आइयै खिथि बोरै हाबागौ जाखो दाउआखौ देलानो जायोलै मासै नै गोजोननाय मोनो दा रायजोफोरनि सिगाङाव आंलाय बोरैथो बादा होनो दाखालिबो थोनखादों माथो नोंखौ आं नै कफिखौ फ्राय होनांगौमोनलै गरसे दं नै मा दं माबा माबि हेनथेन आस्लाब माखौ बुङो टमेटर बेखौसो फ्राय होनांगौमोन ना दावदैजों आयै नाथुरना जोब्बाय नै माथो इल'सै गाबोन लाबोनानै दोनफैफिननांसिलै गाबोनथ' मै मोननाय सुनिबाराव नङाला मिथिया नाहादे आइ हांसोफ्रा ओइ सैमाया आं लायनांगौ बैयाव खालांबायलै
हाहाम सोरनि मा ओंख्रि जाखोलै रायजोफोर होद माथो दाउखियालाय खिफबलाबायनानै दोनोरा घन्टा मा मेसेज हरदोंमोन दानलाबायफिनजोब्बायसोलै माथो ओंखामबो उखैबाय मोनबो उखैबाय आखाइ सुनायसै जानायसै है अयथासार गुसुलै फ्रि अफिस माने फटेसनोलै मा हांखो थमेनानो अभी हम खाना खाएगा खाना खाएगा होद माबा गारनांगौसोमोनलै ने दोनदोबा होनखाबायलै ओंखाम जानोसैलै रायजोफोर दे नांगौला दा फैफिनगोन आं बायबायथ' दा फैफिनगोन नांगौला